खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 19 जुन 2023 बारायजाबो समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी हाइकर्टआ आसाम पुलिसखौ अर्डार होदों जे बिलासीपारा पुलिस पदा धुबरी जिल्लायाव जानाय जाथाय जाय जाथाया मानसि बुथारनाय केसाव सासे आइजो आरो सासे गथ'खौ पुलिसा हमलांदोंमोन आरो जोबथेसालियाव दोनदोंमोन बे जाथायनि सायाव गुबै जाहोनखौ मोजाङै फोरमायनो थाखाय अर्डार होनाय जादों आरो बे जाथायनि सायाव गिबिनिफ्राय इनभेस्टिगेशन खालामनो थाखाय एफआइआरखौबो थिसनफिननो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया खावलायफिननाय जादों। बिटिआरनि ना बिफाना बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोख्रों सिग्रोमगासिनो दङ। उदालगुरि आरो बाक्सायाव ना हमग्राफोरा बिटिआरनि ना बिफाननि सिग्रोमनायखौ खौरां मोननानै ना हमग्राफोरा ना सारग्रा आरसा जेखौ गारनानै खारलांदों। मख'नो गोनांदि 1953 आयेननि बायदियै आयेनखौ सिफायग्राफोरा खमैबो 6 दाननि जोबथेसालिनि साजा आरो 5,000 रांनि जुरिमाना होनांगौ जायो आरो 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम गोबां रोखोमनि नाया बिदै दैयो आरो फिसा जोनोम होनायनि जाहोनाव बे समाव ना हमोब्ला नानि बांनाया खम जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मानसि गोथैखौ गारनो थांनानै 3 सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। आन्ध्र प्रदेश रायजोनि चित्तर जिल्लानि सिङाव थानाय कुप्पामाव सासे 65 बोसोर बैसोनि आइजोखौ थैनायखाय गोथैसालियाव सावनो लांनाय समाव 3 सुबुङा मोब्लिबनि तारजों नांजानानै 3बो अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय मुन्निप्पा, तिरुपाति आरो रबिन्द्र। प्रमद बर'नि बड'लेण्ड नलेज फेस्टिभेलआ सोरनो मा गियान होनो हाखो? जेबो गियान होनो हायाखै। इउपिएल सोरखारा फेलें सोरखार। बिटिसिनि खौथि खौथि रांखौ बेकाराव बाहायनायनि अनगा जेबो गैया होननानै बिबिएफनिफ्राय आइजोफोरा रोखा बुंथिदों। किसको किसको नॉलेज आया है वो नॉलेज फेस्टिवल से? कुछ नहीं हुआ है। ये बताऊं कि हम लोग को बीटीसी में शांति, एकता और प्रगति चाहिए। इसको कोई भी सरकार नहीं कर सकता है। एक ही पार्टी है हागरमा सरकार, बीपीएफ। हम लोग इसी को सपोर्ट करते हैं। बाकी 3 साल में ही बीपीएल से थक गए हैं, अब और नहीं चाहते। अगर हमको शांति, एकता, प्रगति चाहिए तो हमको बीपीएफ को सपोर्ट करना पड़ेगा। हागरमा सर के सिवा ये कोई नहीं कर सकता है। खामानि मावनो जौगाखांनायनिथ' जेबो गैया, जेबो जौगाखांनायनि खामानि गैया बाहाय, जेबो उन्नति गैया, जेबो डेभेलपमेन्ट नुवाखै जोङो। ओंखायनो जोङो बिदि गोसोखौ दुंगाखांनानैहाय बिदि खामानि मावनो होननानै बाव ओंखारबोनाय जाबाय। आंथ' बेखौ मालाबाबो गनायना लानो हाया। खुनु दिन बिदि जोंनि बे बिटिसि बा बिटिआर सुक्तियाव खुनु दिन माबा जौगाखांनाय बा बेबायदि खामानिया खुनु दिन दासिमबो जानायखौथ' आं नुवाखै। दिनै जुदि बिटिसिआव गमामायै जौगासारनायनि खामानि मावनांगौब्ला बबेबायदि पार्टिखौ जोङो सापर्ट खालामनानै खुंथाय गोहोआव लाबोनांगौ होननानै नोंथाङा सानो? आंथ' अभियासलि बिपिएफखौनो आं जेरेखम आगोलाव जोंनिया पावार दंमोन, दा बे गभर्नमेन्टआ बिदिनो जोंबो पावाराव थाफिननो लुगैयो। बिनि थाखायनो जों दा बिपिएफखौनो सापर्ट होगोन आरो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।